बर' हारिनि गोख्रों मोनसे आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि बे 58थि थान्दै जखनथाइ बेयो सानथामनि हाबाफारि दिनै जोबथा सान आरो बे हाबाफारिया उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय टंला फरायसालिमानि बे सोलोंथाइ फोथाराव खुंजादों आरो दिनै बे गेवलां मेलाव जोङो माननि आलासि महरै हांख्रायजादोंमोन आरो बेवहाय बाहागो लाफैदों। गिबियावनो आङो साबायखर बावगोन दुलाराय बर' फरायसा आफादखौ बे बिथिङाव मानोना दिनै बेवहाय जोंखौ लेंहरनानै मेलनि बेखेवगिरि आसामनि केबिनेट मन्त्रि माननीजाथाव श्री उरखाव ब्रह्म गेदेमानि बिबुंथि आरो बेजों लोगोसे गाहाय आलासि महरै दिनै जों बेवहाय मोननो हादों बर'नि सासे सम्पद जोंनि मोनसे समनि मेघालयनि रायजो बेंगिरि मुस्रि रन्जित शेखर मुसाहारि सार बिथांखौबो लोगो मोनदों। गान्धी हिन्दुस्तानी साहित्य सभानि मानिजाथाव आफादगिरि बर' हारिनि राव बर' हारिनि थुनलाइनि थाखाय आरो बर' हारिनि सिनायथिनि थाखाय खामानि मावबोनाय प्रफेसर रमेश भरद्वाजी बिथांखौ दिनै लोगो मोनदों। बिथाङा दिनैनि हाबाफारिनि थांखि जानाय बुंथिगिरि। बेजों लोगोसे आसामनि गिबि मन्त्रि बिथाङा गाव फैनो हायाखै बिथाङा जर'खा आलासि महरै दैथायहरदों आसामनिनो केबिनेट मन्त्रि मुस्रि रन्जित दास बिथांखौ आरो बेजों लोगोसे जोङो गोबां आलासि बेवहाय दङ जोंनि मानिजाथाव बावैसो पद्मश्री बान्था मोननाय जगेश दगुरि सार बिथांखौ लोगो मोनदों। दुलाराय बर' हारिमु आफादनि मानिजाथाव आफादगिरि बर' कसारी काउन्सिलनि मानिजाथाव लेङाइ गाहाय लोगोसे मासिगिरि आरो लोगोसे UPPOनि मानिजाथाव आफादगिरिखौ लोगो मोनदों। गोबां रायजो राजाखौ बेवहाय नुदों आरो बिथांमोननि जि बिबुंथि बिथांमोननि जि मोन्दांथि बिथांमोना जेरैबायदि दिनै होबाय बेखौ आं दिनै सानदों जे बर' हारिनि मोनसे गोख्रों माने आफाद हिसाबै फरायसा आफादा दिनै फरायसा आफादल' जानानै थायाखै। दिनै फरायसा आफादा बर' हारिनि मोनसे माहारि आफाद बायदि मानोना दुलाराय बर' फरायसा आफादा जाबायदि खामानि मावदों बे खामानि मावनायखौ नायोबा 1967 मायथाइयाव जोनोम जानानै दिनैनि दिनाव जि बिथिङाव हारिनि थाखाय खामानि मावदों बेयो बुंनो थाङोब्ला रावजोंबो रुजुजाया आरो दिनै जोङो बेखौ लानानैनो दुलाराय बर' फरायसा आफादा थोंजोङै राजखान्थि बिथिङाव हाबाखैब्लाबो नाथाय बिथांमोननि जि मावनाय बे मावनाया बर' हारिया दिनैनि बिथाथिसिम सफैनो हानायनि आन्दोआव गोबां बिहोमा दङ। बेखौ जों रावबो नङा होनना बुंनो हाया। दिनै जोङो मोनथाम गोरोबथा खालामबाय राजखान्थि गोरोबथा BAC BTC आरो BTR गासैयावबो दुलाराय बर' फरायसा आफादनि बिहोमा दङ। बड'फानि आदर्श बिथांनि जि सानस्रि सावथौ माने सान्थौ बेखौ लानानै जा रोखोमनि आवगायदों आरो बिथांनि जि मोन्थोर बेखौ लानानैनो दिनै बर' हारिया बुहुमाव गेरेमसा हारि एबा मास्टार रेस दानो थाखाय जोङो आवगायबाय आरो बेखौ लानानै दिनै जोङो इतिमध्य गोबां जाफुंसारनो हाबाय। बेखौ जुदि जोङो नायोब्ला जे 2024 मायथाइयाव जेब्ला जोङो गोदान दिल्लीयाव बड'लेण्ड महत्सब फाथिहैदों आरो बेनि उनाव जोङो 2025 मायथाइयाव जेब्लानाखि जोङो बड'फानि मुङै बेवहाय मुसुखा बेखेवदों आरो लामा बानायदों आरो बेनि अनगायै जोङो 2026 मायथाइनि 17 जानुवारियाव जेब्लानाखि जोङो बागुरुम्बा दोहौखौ जोङो दिन्थिनो हाबाय। दिनै सारा बुहुमाव बर'खौ मिथियो। मोनसे समाव बर'खौ माने आसामावल' मिथियोमोन नर्थ इस्टआव मिथियोमोन दिनै सारा भारतआव मिथिबाय सारा बुहुमाव दिनै बर'खौ मिथिबाय। बेखायनो आं दिनै बुंगोन जे बे गासैबो बर' हारिनि जिनिखि जावरिखांनाय जि जाखांबोनाय बेनि आन्दोआव जोङो बर' थुनलाइ आफादा 1952 मायथाइयाव दाजादोंब्लाबो नाथाय गासैबो खामानि मावनायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि बिहोमाया खम नङा आरो बेखायनो आं दिनै गावखौनो जोबोद खाफाल गोनां होननानै सानदों जे बेवहाय जोङो गोख्रों माने फरायसा दैदेनगिरि हिसाबै मानिजाथाव मुस्रि दिपेन बर' बिथांखौ जोङो साबायखर बावनांगोन। मानोना बिथांमोननि जेनोखि नाजानाय बिथांमोननि मावनाया दिनै थाबथानाय गैया दिनै जिरायनाय गैया आरो बिथांमोननि मावनाया दिनै बर' हारिनि फरायसाफोरखौल' माने मोजां फरायसा बानायनाय बेयावल' नङा दिनै बिथांमोना बर' हारिनि गासै बिथिङाव थानानै खामानिखौ मावदों। बेखायनो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादखौ जों अराय सम साबायखर बावनांगोन। जोंनि बर' हारिया जेसेबां जिखि हान्जायाव थाया मानो दुलाराय बर' फरायसा आफाद बायदि आफादखौ जोङो मदद होनांगोन आरो जों बिथांमोनखौ अराय सम खामानि मावनो थाखाय जों थुलुंगा होनांगोन। बे जाबाय आंनि मोन्दांथि।
दिल्लीनिफ्राय फैनाय भारद्वाज सारा मोनसे बाथ्राखौ बुंदों बर' हारिया थांना थानांगौब्ला बर' फरायसा खौसे आफाद आरो बर' थुनलाइ आफादा थांना थानांगोन बिथांमोननि सायावसो बर' हारिया सोनारनानै दं बे बाथ्राखौ नोंथाङा बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि बेसेबां फोथायथिखौ दिन्थियो प्रफेसर रमेश भारद्वाज बिथाङा जि बाथ्राखौ बुंदों बिथाङा ओरैनो सा बुङाखै बिथाङा 2003 मायथाइयाव जेब्लानाखि BTC गोरोबथा जादोंमोन थिग बेनि उनावहाय जेब्लानाखि बर' रावा भारत संबिजिरनि 80 फारियाव थिसनजाबाय थिग बे थिसनजानायावबो बिथांनि गोबां बिहोमा दङ आरो बिथाङा बे बेलायाव गोबां खामानि मावदों आरो बै समाव बर' थुनलाइ आफादनि दैदेनगिरि आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि बिथांमोनजों जिहेतु बिथाङा खाथियाव थानानै खामानि मावदों बेखायनो बिथाङा बे खामानिखौ बे बाथ्राखौ बुंनो हायो आरो दिनैनि दिनाव बिथाङा 2003 मायथाइल' नङा बेनि सिगांनिफ्रायनो बर'फोरजों सोमोन्दो दङ बेखायनो बिथाङा बर' हारिनि रोदा गासैबो बिथाङा मिथिजोबगौ जे दिनैनि बर' हारिया गोदो मामोन दायो मा आरो इयुनाव मा जानो थांदों बेखायनो मानिजाथाव प्रफेसर रमेश भारद्वाज बिथाङा जि बाथ्राखौ बुंदों बेवहाय ओंथि दङ बर' हारिया जेब्लासिम बर' थुनलाइ आफादा थागोन जेब्लासिम दुलाराय बर' फरायसा आफादा थागोन अब्लासिम जोंनि बर' फिसाफ्रा हानायमानि बिथांमोना गावखौनो माने सेफ एबा सिकिउर होननानै साननानै लानो हायो मानोना जोंहा बेवहाय जेबो राजखान्थि उद्देश्य जोंहा गैया जेबो नोजोर गैया जोंना जाबाय हारिखौ लानानै जोंनिया जाबाय जोंनि इयुन जोलैखौ लानानै जोंनि राव जोंनि थुनलाइ जोंनि हारिनि सिनायथि जोंनि हारिनि थामोनथा गासैखौबो लानानै जों खामानिखौ मावो जों सिन्था खालामो जोंनिया रावबो माइ गाब जुजायनि साननाय गैया जोङो हारिनि थाखाय खामानि मावदों हारिनि थाखाय जों मावलांगोन आरो बिनि थाखाय जों रायजो राजाखौ खावलायगोन जे प्रफेसर रमेश भारद्वाज बिथाङा जि बाथ्राखौ बुंदों बे बुंनाय बाथ्राया बिथाङा सा बाथ्रा बुङाखै बिथाङा गावनि मोन्दांथि गावनि जि बर' हारिजों गोबाव सम जि मोनसे लोब्बा थानाय बे मोन्दांथिजों बे बाथ्राया बिथाङा बुंदों आरो बेखायनो बिथांनि बुंनायाव सैथोथिया दङ बर' थुनलाइ आफादनि बिबान बेखौ साननैसो उनाव मिथिगोन नोंथांमोननो मिडियानि गेजेरजों जों मिथिहोगोन जोङो मा सानदों मा खालामनो नागिरदों नोंथांमोननो मोजां सम लानानै खोन्थानाय जागोन